जे जेसेबांखि सोलिया मानो बिपिएफ हान्जाया जेसेबांखि गाज्रि गाज्रि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि गाज्रि बुङा मानो, नाथाय 100% इउपिपिएलआ सरखार दागोन, बे रोखा। नंखाय जोंनि मानगोनां चिफनि सायाव गाज्रि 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 रावफोरखौ फुनलानानै गाज्रि मोनहोनाय, इउपिपिएलखौ गाज्रि मोनहोनाय, बेखौ सोलिबाय थादों बिथांमोना बिपिएफनिफ्राय। दा बिथांमोनखौ आङो खावलायगोन, जाहाथे राजनितिखौ खालामोबा मोजां खालाम। गिबियावनो जों बे चेनेल नायगिरि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड टाइम्स आरो बड'लेण्ड बड'सा नायगिरि रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिदों। दिनै आङो भैरबकुन्द'आव मोनथाम जायगायाव मिटिं खुंदों, आइजोफोरनि एवारनेस प्रग्राम। बे एवारनेस प्रग्रामाव ओरैबायदि थुलुंगानाय मोन्दों आङो जे आइजोफोरा लोब लोब फैजोबदों, बयबो फैदों, बुजिदों जे जोङो जोंना नैबे सोलिफुबाय थानाय जे जोंहा बिटिआर गभमेन्टआव मानगोनां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथां दैदेननाय बिटिआर गभमेन्टआ मा मा मावखो रायजो राजानो मिथिहोफैदों आङो। आरो गोबाङानो बुजिनानै मोजां मोनदों आरो बुंदों, नेक्स्ट सरकाराव नोंथांमोना लुबैयोना लुबैया? गोबाङानो हज्रिखावदों, बुंदों जे जोंनो नांगौ, मानो होनबा जों दासो सान्थि मोनदों। जों दोङाबा बर'नि न'आव थांनानै माने बेफोरबायदि सावरायहैलायनाय, जिरायहैलायनाय बे परिबेसखौ जों मोनबोआखै थांनाय सरकाराव होननानै बिथांमोनहा सावरायदों। आङो बेखायनो माने जि जि नुथाय बे मोनथामल' गादों, आङो मोनथामल' मिटिं गादों गामिनि। दा बे गामि गामि गानायावनो गोबाङा रायजो राजा फैदों, आइजोफोरा गोबां बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि नुथाय जि बे भैरबकुन्द'आ 100% देरहागोन, 100% देरहागोन आरो जोंनि इउपिपिएलआनो बेयाव फैफिनगोन। मानो होनबा सिगाङावबो जोंहा मानगोनां डेपुटि चिफ सार गबिन्द सारानो देरहादों। एबारबो जायखि बिजाथिखौ होआ मानो देरहागोन, देरहागोन। आरो सोर फैयो बेखौ दिनै आरो गाबोननि गेजेरावनो मिथिगोन। जोंहा माखासे डिक्लार होनो दंबावो बिजाथिफोरखौ, बियो माने दिनै आरो गाबोननि गेजेराव मिथिहोगोन होननानै मिथिनाय जादों। दा बेखायनो आसा खालामदों अबंलावरिया जे जायखौ हरगोन बे मानसियानो देरहागोन। दा गोबां रायजो राजाफ्रा आंनियाव कुइसन खालामदों जे जायफोरा भुवा लेखा खागज बानायनानै जे थांनाय बै सिगांनि सरखारनि मानसिफोरा रायजो राजा आइ आफानाव हाबनानै नटिस देखायफैदोंनो, नोंथांमोनखौ हा बेनिफ्राय होखारसिगोन, बिटिआर सरकारा होखारगोन होननानै, बिथांमोनहा फल्स माखासे लाइजाम देखायनानै बिथांमोनहा रायजो राजाजों सावरायफैदों। दा बेयाव आं बुंनो नागिरदों, राजनितिखौ गेलेयोबा एफा गाज्रि गेलेनो नाङा दे। नोंथांमोना सैथो बाथ्राखौ बुं, सैथो बाथ्रा बुंनानै रायजो राजाया जुदि होयोबा नोंथांमोननो होगोन, होआबाथ' होआ। नोङो सैथो बाथ्राखौ बुंनानै राजनितिखौ गेलेनांगौ। नंखाय राजनितिक खालामोबा रायजो राजा आइ आफाया रासिन गाज्रि मोनो। थांनाय बाराव बेखायनो जोख्लायजादों। जोंथ' 12थाल' मोनदोंमोन, अब्ला जोंनियाव मानो सरखार फैखो? खाफालाव दंबा ना गोराना बिदै दैयो होननाय बाथ्राफ्रा फैयो। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों आरो नंखाय जोंनि मानगोनां चिफनि सायाव गाज्रि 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 रावफोरखौ फुनलानानै गाज्रि मोनहोनाय, इउपिपिएलखौ गाज्रि मोनहोनाय, बेखौ सोलिबाय थादों बिथांमोना। आं बेखायनो खावलायनो नागिरदों जाय बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफनिफ्राय, दा बिथांमोनखौ आङो खावलायगोन, जाहाथे राजनितिखौ खालामोबा मोजां खालाम, रायलायहै रायजो राजाजों। जुदि नों मा मावनो लांदों, नोंनि थांखिफोरखौ बुं। नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै प्रमद बर'आ होखारनो नागिरदों नोंसोरखौ, बे जायगानिफ्राय होखारगोन मागोन, बे गरखाफोरनि गेजेराव, जोंनि बर'फोरनि गेजेराव, आदिबासिनि गेजेराव नंखाय नटिस देखायफैनानै बुंलाबायनायखौ माने आं दुखु मोनदों। आरो बिसेसके माने सासे बिमा माहारि हिसाबै आङो दुखु मोनदों। जोंनि गेजेराव बिदि बुंनो नाङा, मानो होनबा दिनैसो जोंनि आं फैनाय लोगो लोगो आइजो माहारिफ्रा खुला खुलि रायलायनो मोननानै गोजोनदों। बिथांमोना गावसिनि दुखु सुखुखौ फोरमायदों। जोंखौ ओरै ओरै खालामनो नागिरदोंनो, जोंखौ बुंफैदों। सोर बुंदों होननायाव बिपिएफनि मानसिफ्रा बुंफैदों, लेखाबो देखायदों होनदों। बेबा लेखाया मामोन? जोंथ' नुनो मोनाखै। दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे जेसेबांखि सोलिया मानो बिपिएफ हान्जाया जेसेबांखि गाज्रि गाज्रि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि गाज्रि बुङा मानो, नाथाय 100% इउपिपिएलआ सरखार दागोन, बे रोखा। फैबाय सरकारा फैफिनोब्ला फिन आइजोफोरनि थाखाय ओरैनो स्पेसियेल माबाफोर बेबायदि बिथांखि लानांगौ? गोदान थांखि लागोन, मानो होनबा एबार जि सरखार जोङो देरहागोन। दा देरहानानै जोङो गोबां। आइजोफोर गैयि सायावनो जोंना सासेबो एमसिएलए गैयामोन। आइजोफोर जेनेबा दंमोनबाबो मुनमुना जाहैबाय बिर'धि पार्टिनि, बिथांमोना बाहागो लाखायाखै। आइजोफोरनि बाथ्रा बुंनो हायोमोन बे सासे एमसिएलए जानानै जे जोंहा आइजोआ ओरै जानांगौ सार, ओरै बिर'धि पार्टिबाबो बुंनो हायोना, बिथांमोना बुंनांगौमोन आरो। दिनै आइजो हिसाबै बिथाङा बुङासै। दासो बिथाङा बुंनो नागिरदों सरखार जोबनानैसो जे जों उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै बुंदों। थिग আছে, नोंबो देरहानानै फै। जि जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय साबैसे होयो, जेखिजाया आइजो बिजाथि होगोन होननानै सारा बुंदों। दा आइजो बिजाथि मोननाय लोगो लोगो जायफोरा मोनगोन थांखि लागोन जे जोङो आइजो माहारिनिफ्राय मा मावगोन। मानो होनबा जों बुङालासिनो मानगोनां चिफ सारा जोंना आफादगिरि सारा प्रमद बर'आ गोबां थांखि लादों। दिनै अनसाय बिथांखि होदों, गियान सोरां होदों। गियान सोराङाबो जोंनि फिसा फिसौनि स्कलारशिप, अनसाय बिथांखियाबो आरो माइनाव सोरां बिथांखिया जाहैबाय आइजो माहारिनि जिहेथु सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 2000निबो बारा 20,000सो, 20,000 दाखालि 7,000 बे फार्स्टआव 20,000निबो बारा जाबाय। 20,000निबो बारा जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों, 25,000 खरिखौ होनाय जादों। मानो होनबा जोङो थांनाय 2020आव जिहेथु सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो फैसा होगोन होननानै जोङो जेरैबायदि बुंदोंमोन, जों खोथा होदों, खामानिखौ मावदों। मानो होनबा जोङो दायो 25,000 होग्रोनायनि खार'ना बेनो, सोरबा सोरबाया आइजोफोरा मावनो थांखि लायाखै, राननानैसो जालाबायदों। बेखायनो जों बुंदोंमोन 25,000जों मावग्रो, नाथाय माखासेखौ जोङो नोंसिनि मावनायखौ नुनाय लोगो लोगो जों होगोन। अमा गन्द्रा, दाउ गन्द्रा, हांसो गन्द्रा, बिदिनो बोरमा गन्द्रा बे आरो हेन्दलुमनि न' बेफोरखौ बानायनानै लाग्रोनो थिनदोंमोन जोङो। नाथाय सोरबा सोरबाया बिदिनो बानायदों, किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपा बानायदों, जि दादों, किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपा आसार उसार बानायनानै फानदों, दिनैसिमबो दंगासिनो दङ। जों बेफोरखौ नायनानै फैबाय थानाय जि जोंहा नेक्स्टआव जों सरखार दानाय लोगो लोगो बेफोरखौ जों मावफुंबावगोन, गोबां मावगोन जोङो। आइजोफोरनि खथाया दिनैसिम बेसेबां बायदि रैखा जाना दं? बेखौ चिफ सारासो बुंगोन। दा जोंथ' डिमान्डआथ' जिहेथु सेन्ट्रेलाव दाबिया बेसेबां? डिमान्डआ बेसेबांसिम? डिमान्ड हिसाबैथ' आफादगिरिया बुंगोन, मानो होनबा आंथ' आइजो माबानि नङा जाहैबाय, पेरेन्ट बडियावनो दङ सासे सेक्रेटारि हिसाबै। दा आइजो गांखंनि आफादगिरि मानगोनां आब' प्रतिभा बायद'आसो बुंगोन। दा बिथाङा बेसेबां दाबि होदों बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय। नोंथांनि आन्दाजाव, नोंथांनि मोन्दांथियाव? आंनि मोनदांथियाव बिदिनो साथाम साब्रैसो होनायनि खोथा होदों। दा देरहानो हानाय बिजाथिबो जानांगोन, होनानैल'सो जानाय नङा, होनानै देरहानो हानाय बिजाथि जानांगोन जाय आइजोफोरखौ दैथायगोन, जाहाथे बियो 100% देरहानाय फैयो, आइजो माहारिनि खामानि मावो। जों बेखौनो लुबैदों आरो। नैबे भैरबकुन्द बियाबाव जिहेथु इउपिपिएलनि हेंथायै बिपिएफनि गोख्रों सासे बारग' मन्त्रि बिथाङा दिनै ओंखारबाय बेयावनो बिजाथि हिसाबै। दा दिनै आइजोनि हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लानानै बिथांजों चेलेन्ज खालामनो हागोन बायदि नोंथाङा सानदों नामा? निस्सय हागोन। मानो होनबा बेयो मन्त्रि सन्त्रि जालायदोंमोन, माथो आइजोनि एख' माबा थांखियानो गैया बेनाव, आइजो माहारिनि जेबो थांखि लायाखै। बे मन्त्रि जानानै एसेमब्लियाव मानो बुंदिया? एसेमब्लियाव बुंनांगौमोन बिमा माहारिखौ ओरै ओरै खालामनांगौ, जोंनि बर' हारिनि बिमाफ्रा ओरै ओरै माने जेबो माबा गैया, डेभलप जायाखै, उन्नथि जानांगौ, जौगानांगौमोन, जोंनि आइजोफ्रा जौगायोबासो न'खरा जौगायो। हा बेफोर थांखिखौ लाबानो जायोमोन ना, एसेमब्लिफ्राव बुंनो हायोमोन ना बियो मन्त्रि जानाय समाव। दिनै आरो बिटिसिआवसो फैनानै नोङो सासे मन्त्रिखाया दिनै बेयाव एमसिएलए दारायनो फैनानै बे बिटिसिआव मा माबा थांखि लानो हानो, बेलाय मा मावनो हानो बेयो? मानो होनोबा सरकाराथ' जोंनानो फैखागोन ना इउपिपिएलानो, आरो बिसोरो एमसिएलएल' जानानै थानायनि अनगायै जेबो गैया। मन्त्रिबाबो बियो सासे बारग' मन्त्रिबाबो बिटिसिआव थांगोन देरहानानै थांनांगौबा खोथाथे खोथा, फर एगजामपोल होनदों आं, खोथाथे खोथा बिथाङा थांबायनो। बेथ' थांनाय 2020निफ्राय जि देरहादों, जेरै बिथांमोना दंमोन एमसिएलए हिसाबैल' थादों। सोरबा सोरबायाथ' जा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाथ' खेबसेबो बाहागो लाखायाखिसै, सासे रायजोनि प्रतिनिधिमोन बिथाङा। बिथाङाथ' थांखि लानांगौमोन जे आं एमसिएलएल' जाबाबो उमुख नांगौ, ओरैबायदि होननानै डिमान्ड खालामनांगौमोन बे फैनानै बिर'धि पार्टिबाबो, नङा होमबा? दा बेखायनो आं रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों आरोखि, बिथांमोननि जिखिनि खुगायाव गोदै गोदै, बिथांमोनहा 17 बोसोर सालायनाय नालाय, मिस्थिबो लागायो, बेरे मोदैबो लागायो, गोबां बायदिसिना बुंनानैनो माने रायजोफोरखौ बुंबाय थायो। आरो गोबां जों मेगनजोंबो नुदों, थाखा फैसा होयै होयै बिथांमोना जोंनि मानसिखौ जयनिं खालामबाय थादों। नाथाय जों थाखा फैसा होआ, रायजो राजाखौ बुंदों जे नोंथांमोना मोजां मोनोबा गुबुन पार्टिनिफ्रायबो फै, बे जों बेखिनिखौ खावलायबाय थादों। देरहानाया रोखा। 100% खुनु डाउट दा खालाम, माने जोङो 100% सरकारा फैगोन आरो जोंनो हारसिं सरकार दागोन। UPPL आ ओरैबायदि जान्जि खाफ्राखादों जोङो एकदम, माने 100%। रायजो राजा, आइ आफा, नोंथांमोना बयबो जायफोरा निउस नायगिरि, नोंथांमोनखौ खावलायदों, नेक्स्टआव जोंहा 100% सरकारानो फैगोन, बे खाथां। जोबथा सोंथि, बबेबा नङा बबेबा बियाबाव नोंथांनि मुङाबो एसे फैदों बिसायख'थि। बेथ' जोंहा हाइखामानिसो खोथा जाहैबाय, दा हाइखामाना होयोबा गेलेगोन निस्सय। नोंथां हिसाबै साखाफारा? औ, आं साखाफारा, एकदम रेडिखा एकदम आं। बियाबनि थाखाय नोंथाङा साखाफारा जादों? आङो जिहेथु जोङो आइजो माहारिफ्रा गोजान गोजानाव थांनानै गेलेहैनो हाया, दा आइजो माहारिनि थाखाय जोङो जेब्ला समाव आं आफादगिरिमोन सेन्ट्रेलनि, बे समावनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन, आइजो माहारिखौ गेलेहोयोबा गावबागाव बिजाब माबायावनो जायगायावनो गेलेहोनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों, मेम'रेन्डामखौ होनाय जादोंमोन। नोंथांनि बियाबाव बबे? आंथ' निसिमा बियाबाव, आङो दा बे निसिमा बियाबनि सिङावनो आं सासे भटार्स हिसाबै दङ। दा हाइखामानिसो खोथा, हाइखामाना जेराव हरो बेयावनो थांनांगोन, बेखिनि।